वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे एन्ड्रइडनि जोबोद मोजां आदब फोरमायनो आखायाव लादों। बे जाहैबाय जोङो एन्ड्रइड बाहायो आरो गुगल क्रोमाव जों टेक्स्ट खालामो। बे टेक्स्ट खालामनायाव जोङो कीपैडनि बै टेक्स्ट कीफोराव बुआलाबानो माने जोंनि टेक्स्टखौ जोङो ABCD बायदिसिना एलफाबेट बा जायहा जि स्क्रिप्टजों लिरनो नागिरदों देवनागरी स्क्रिप्ट बा देवनागरीनि जों टाइप खालामनो नाङा। बेबायदि बुनायनि सोलाय एन्ड्रइड जोंनि फन सायावनो लिरनानै आखाइजों सिन लिरनानै जोङो टेक्स्ट लिरनाय आदबखौ बाहाय फोरमायनो आखायाव लानाय जादों। दा बेनि सिगां नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना नायना लादो। भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा मा सानो, जुदि माबोरै खालामदों गोमोनाय मोन्दों एबा सोमोनाय बा मिथिनो लुबैनाय दङब्ला नोंथांमोना भिडिअखौ अब्ला जोबजासिम नायलांदो। फारि फारियै नायलाङोबा गासैखौबो आदबखौ मोननाय जागोन। अब्ला लोगोफोर, फैदो जोङो गोबाव खालामाजासे भिडिअखौ जागायजेनदिनि। लोगोफोर, बेनि थाखाय नोंथांमोनहा गिबियाव नोंथांमोननि गुगल क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनांगोन। खेवबाय, खेवखांनाय लोगो लोगो नोंथांमोना सार्च बाराव google.com लिरनांगोन। google.com लिरखांनानै नोंथांमोना सार्च खालामनांगोन। अब्ला नोंथांमोननो गोदान मोनसे सार्च बार फैगोन। गुगोलनिफ्रायनो फैगोन। गुबुन बाहाय दस्रा एप्लिकेसन डाउनलड खालामनानै बाहायनांगौनि गोनांथि गैया। दानिया बेनिफ्राय बेखौ बोखोदो लासैनो। बोखोखांनायनि उनाव गाहायाव मा नुगोन? सेटिंस दङ। सेटिंसआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। सेटिंसआव क्लिक खालामखांनाय लोगो लोगो मोनसे डिसप्ले बेबायदि जाखांफैगोन। गोजौआवहाय थाराव बेयाव दङ सार्च सेटिं। गाहायाव गोबांथार माबाफोर अपसनफोर दङ, नोंथांमोना फरायना नायनो हागोन। गोजौथारनि सार्च सेटिंआव क्लिक खालामनो नांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे सेटिंसनि लिस्टफोर फैबावगोन। दान्दिसे उनाव फैगोन। नोंथांमोना बेखौ सार्च खालामना नायब्ला नुगोन। नेट प्रब्लेम, बेनिखायनो जोबोद लासै जायो। गोदान थांफिननि। फैबाय। फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बाहाय माखासे सेटिंसफोर नुगोन। सेटिंसफोराव नोंथांमोना गाहायाव गेजेराव थानाय नैबे बोखोनानै नायोब्ला नुगोन हेन्डराइटआव एनेबल आरो डिसेबल मोननै अपसन दङ। बेयाव एनेबलखौ क्लिक खालामनानै दोननांगोन आरो डिसेबलखौ अफ खालामनानै दोननांगोन। लोगो लोगो ओमफ्राय गाहायथाराव बोखोनानै सेभ दङ, सेभआव होनांगोन। सेभआव होनाय लोगो लोगो अके बिगोन। अके बिखांनायनि उनाव गोदानै मोनसे सार्च बार जाखांफैगोन नोंथांमोननियाव। नेटआ जोबोद स्ल'। नोंथांमोना स्पिडबा थाबैनो फैगोन। लोगो लोगोनोबो फैयो। नेट स्ल'। खनसे ट्राइ खालामबावनि। रिल'ड। एनेबलाव क्लिक खालामबाय, सेभ होबाय। लोगो लोगो गोदान मोनसे सार्च बार फैबाय। सार्च बार फैनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव मा फैनाय नंला? कीबोर्ड फैनाय नंला। लोगो लोगो नोंथांमोना बाहाय स्क्रिनाव सार्च बारनि गाहायाव जाखौ लिरो बेनो जाहैसिगोन। जेरै हमनानै ला, साप'ज इउटिउब लिरनोबा बा गुगोल लिरनोबा जि लिरनाय लोगो लोगो गोजौआव थांगोन। एनि बायदि महर जादों, ओंखायनो ए जादों, सरि। बेक खालामनोबा नैबे गाहायथाराव स्पेस दङ, बेक दङ, नैबे इन्टुखौ बेक होबानो जायो। जेरै हमनानै लिरला गुगोल GOOGLE गुगोल। नोंथांमोना बेबायदि खालामनो हागोन। हमनानै ला NATURE नेचार पाब्लिकेशन लिरनांगौबा PUBLICATION नेचार पाब्लिकेशन जाबाय। गुगोल नेचार पाब्लिकेशन। नोंथांमोना बेबायदि लिरना लानो हानाय जागोन आरो नाङाब्ला नैबे गाहायनि इन्टुआव थुलांबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा थारैनो जाखौ नागिरदोंमोन बेखौ मोनबाय बादि
दिनै बेनिखायनो नोंथांमोना बे आदबखौ बाहायनानै नोंथांमोननि लोगोफोरखौ सोमोनांहोनो हागौ आरो नोंथाङाबो गोसोबायदि बाहायनो लानो हागौ आरो टाइप खालामनायाव माब्लाबा स्क्रिन प्रब्लेम जायो मा होनो आखाया नांस'आ जायो माब्लाबा कीबोर्डफोराव किफोराव ओंखायनो लोगो लोगो जोङो बेबायदि बानायनानै लिरब्लाबो जोंहा मा जायो सुबिदा गोनाङा जाफैयो आरोखि। अब्ला लोगोफोर भिडिअनि सायाव मोजां मोननाय गाज्रि मोननाया नोंथांमोननि सायावसै। मोजां मोनदोंबा लाइक, डिसलाइक, गाज्रि मोनदोंब्ला आरो नोंथांमोना गोसो जादोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेनो आंनि जथेस्थ' गोजोननाय। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै।